Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ चिरां जिल्लानि बासुगाव सहराव मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरिखौ लानानै दुंहाव थासारि दिनै बासुगाव मिउनिसिपाल बर्डनि मावख'नि लांगोनायाव सांग्रां नोगोरारिफोरा गोख्रों खुद्रिसारदों बासुगाव सहरखौ दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम बन्द फोसावो जायगानि सोद्रोमानो मासिगिरि थिसननांगौनि दाबिजों खुद्रिसारदों इउपिपिएल दोलोनि नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिनि हेंथायै गोख्रों स्ल'गेन होयो मावथि ब्रह्म हाज'वारिखौ बासुगाव मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि होनाय जानाय नङा होनना खुद्रिसारदों मख'नो गोनांदि खुद्रिसारनाय थावनियाव पुलिसा फहेरा होनो गोनां जायो नैथियाव दङ दिनै 14 सेप्तेम्बर बारग' एनडिएफबिनि 33थि मुंख्लं सान थांनाय 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर दिनैनि सानखालि एनडिएफबिनि एक्सन कामान्डार बिबां बोरगोरा बिथाङा आफादनि गिबिसिन मुंख्लं जादोंमोन मख'नो गोनांदि बे सानजों लोब्बा लाखिनानै 14 सेप्तेम्बर सानखौ माहारियारि मुंख्लं सान महरै फालिबोदों दिनैनि बे एनडिएफबिनि 33थि मुंख्लं सानखौ गुबुन गुबुन जिल्लायाव फालिनायखौ नुनो मोन्दों उदालगुरि जिल्लानि सनाय बारग' एनडिएफबिनि केम्पआव मुंख्लं सानखौ फालियो आरो हारिनि थाखाय मुंख्लं जानायफोरखौ बिबारजों मान बावो बे मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लानानै BTRनि EMBR फेरेंगा बिथाङा गावनि फेसबुक पेजआव मुंख्लंफोरनि लिस्टखौ आपल'ड खालामनानै जायफोरा थालांदों थाबैनो डिटेल्सखौ हरनांगौ होननानै पस्ट होनाया थारैनो बाख्नायथाव होननानै बानसावगोरा बिथाङा BR फेरेंगा बिथांखौ बाख्नायो थामथियाव दङ हाग्रामा महिलारिया BTRनि गाहाय जाफिनगोन होनना गोबां सावरायनाय जाबाय थानाय समावनो गरखा हारिनिफ्राय सायख'जानाय MCLA माधब सेट्रि बिथाङा बाक्सानि निकासियाव नुजाथिनानै बुङोदि हाग्रामाया फिन BTCनि गाहाय जाफिनगोन होननाया खौरांगिरिफोरनि रंजाहोनायल'सो मानोना हाग्रामा महिलारिया दिनैसिमबो बुङाखैदि आं BTCनि गाहाय जागोन होननानै लोगोसेनो रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो खेबसेबो हाग्रामाखौ फिन गाहाय खुंगिरि जागोन होननानै बुङाखै बेबायदिनो प्रमोद बर'आबो गाहाय खुंगिरि बिबाननिफ्राय ओंखारगोन होननाबो बुङाखै बिथाङा बुंबावोदि BTR राजखान्थि बिथिंखौ नायनानै BPFनि मावथिफोरा BJP फारसे मोखां जालांनायखौ हमथानो बै आदबखौ बाहायदों हाग्रामाया जायखौ रायजोनि खौरां बिजोंफोरा फोस्रावगासिनो दं ब्रैथियाव दङ दिनै तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव एनडिएफबि 33थि मुंख्लं सान फालिदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै एनडिएफबिफोरा ज' जानानै मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनायनि उनाव बारग' एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिनि रांखान्थि नेहाथारि जगेन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथि लाखियो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि BTR गोरोबथाया गुबै ओंथियाव गोजोन गोरोबथा नङा बे गोजोन गोरोबथानि उनावबो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गोबां एनडिएफबिफोरा मिरु जोबथेसालियाव थानांदों जुदि बे गोजोन गोरोबथाया थारैनो गोजोन गोरोबथामोनब्ला मिरु जोबथेसालियाव थानांनाय नङामोन बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटीनिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावनि आलासि न'आव दोनफैनानै बर' रायजोफोरखौ बुरखायनो नागिरदों होनना फोरमायो रन्जन दैमारिखौ हगारनांगौ नङाब्ला बिखौ मिरु जोबथेसालियावनो दोननांगौ बिदि फिसा न'आव दोनफैनो जेबो गोनांथि गैया होननानै फोरमायबावो BTR खुंथायनिफ्राय मोन 16 बिफाननि गोहोखौ आसाम सरकारजों सिनानै लांजाबावबाय होनना गोख्रों रावजों सोंखारियो बेफोरनि गासैबो जाहोननि थाखायनो एनडिएफबिआ 34 बोसोर सोमावसारनानै थैनि बिनिमयाव मोननाय BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै बारग' एनडिएफबिफोरा सिबिं गरसेबो गोजोननाय गैया होनना बेरफ्रुसार बिबुंथि होयो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।